Sonisnya Mbak. Independen gerak mahai. Masih butuh dia kayaknya kita dengar mabus tuh, senai lah dari online parcel mana dah. Ikat cuma lah boleh beda. Ikat mana tu? Sir, bisa mana ke? Nomor habis. Mana bintang pada sabdan share sange. 100, 200, 500, 200 di. Empai 50 ni bedong, 50, 200, 500, 200, 500, 200, 500. 100 yang gitu terusan. Mana pas Sony ke pas minta sampai 1 लाख जमा जागोन आरो इयाव 1 लाखआबो जायगा थोग्रा थोआ 1 लाखजों आं मा खालामनो नागिरदों आङो 1 लाख जाबाथाय देखायगोन नोंसांमोननो आं गिफ्ट होगोन इ दापसनि फैसाखौ गिफ्ट होगोन आं नाङा माने मोजाङानो होमबा आङो फैसाखौ सोनाय स्टार्ट खालामनोसै सानसे जात्रायाव जों दा दुखिया मानसि नालाय बारा सोनो हाया इयाव लिरनाय टेनसनसै फार्स्ट 100 बे 100खौ सोनोसै आरो ओमफ्राय सोबाथाय नै जों पेनजों दाननोसै आरो दिनैनिफ्रायथ' नोंखौ नुनाय नंला बोसोरसे नङाबा दिनैनिफ्राय फैसाखौ नामा नुला नायखाना लानोसै आरो सोनोसै होमबा independen gerak mahai. 100 माइनास जाबाय आरो 100 इयाव आङो बेसे साननाय नायाखै मास मोनबेसे जोंबा मास मोनबा सानसेखालि आङो माबानिखौ सानदोंमोन मास मोनबा खोमा ओमफ्राय इसोरनो इयाव लिरनायाव मास मोनबाबाबो जोंनि थाखाय बोसोरसे नांगोन आरो 1 लाख जानो थाखाय बोसोरसेखौनो हमना लाथ' बोसोरसेनि उनावसो देखायनोसै जाथ'बाय दे